नों लोगोफोर दिनै फिसा मोनसे ब्लग बानायनो होननाय भिडिअ बानायलायबाय नै लोगोफोर बे भिडिअआनो जाहैबाय गोदो आंनि सेंग्रा टाइमनि जारिमिन लोगोफोर बे जारिमिना जाहैबाय ओरैबायदि माने जेलानाखि आङो गारियाव खामानि मावोमोन ना अब्ला आङो गारिनिफ्राय गोग्लैनानै एक्सिडेन्ट जादोंमोन लोगोफोर बे समाव खाफाल आथिं बिखा गासिबो दोलाजोबदोंमोन नालाय बे समाव आङो आधा घन्टासो थैहाबदोंमोन आरो बे थैहाबनाय समाव ओरैबायदि खोमसि खोमलाव जायगायाव आंखौ लानानै थांदों माने दाउसेन मासेबो गाबनाय गैया सान हाथरखि मोनसेबो नुनाय गैया ओरैबायदि खोमसि जायगायाव लानानै थांदों आरोखि लोगोफोर आंखौ खिन्थु आं गाबैसो बिनानै फैफिननो मोन्दों आं जेलानाखि फैफिनो अब्लानाखि सोरांबाय आरोखि सोरांब्ला माबाबाय आथिं आखाइ गासिबो बिखा बे दुलुनायफ्रा आलौजोब्बाय आंखौ मा होनबावदोंसोमोन थांनो नांला नोंना न'आ बायबाय ओरैबायदि जिबाय होननानैसो बुंबावदोंमोन आरोखि लोगोफोर खिन्थु आं जर जबस्थि फैनानैसो आं थांखांफैफिनदों आरोखि दा बेखायनो आङो जिउआव सानो जिउनि संसारा मोननै मोनसेया जाहैबाय खोमसि संसार दाउसिन दाउला गैयै मोनसेया जाहैबाय स्रां संसारा जाहैबाय गोथां संसार बेखिनियानो लोगोफोर बाय आंनि सेंग्रानि जारिमिना।